जिदाइन अक्ट'खालि जि मोनसे जाथाय जालांबाय क'क्राझारनि जि जाथायखौ लानानै फेक एनकाउन्टार जि सानैखौ सुबुंखौ गावथारबाय ULB आफादनि मुङाव दा बिथांमोनखौ गावथारनायनि मुङाव धरना मोनफ्रोमबो जिल्लायाव खालामदों उदालगुरि जिल्लायावबो बेबायदि धरनाखौ खालामदों नाथाय बेयाव उन्दै उन्दै फरायसा फरायसुलि बिथांमोना बाहागो लादों दा बे बिथिङाव बिथांमोना खिन्थु धरनाखौ होदोंब्लाबो माने मोजां मोनसे रावजों होआखै गाज्रि रावजों होदों दा बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला हिसाबै मा बुंनो सानो थांनाय जि 19 सेप्तेम्बराव क'क्राझार उल्टापानियाव जि सानै सुबुं जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथां सानैखौ पुलिसा फेक एनकाउन्टार खालामनानै हमना लांनानै गावथारहैदों बेखौ आं गिबियावनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सोंखारिदों आरो बेखौ गासैबो बर' हारियानो सोंखारिदों जे बेबायदि जाथाया जाहाथे फिन जाफिना बिनि थाखाय गोबां माखासे दोलोफोरा बा माखासे बर'नि उन्दै उन्दै फंबायफ्रा बा फरायसाला फरायसुलिफ्रा माबा BTR स्टुडेन्ट इउनियन बिदि दानानै जाबायदि सोमावसारदों आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादाबो थांनाय 22 खालाराव गासैबो जिल्लायावनो DC कर्टनि लांगोनायाव जोङो धरना होदों लोगोसे 24 तारिख खालिबो 24 खालाराव जोङो केन्डेल लाइट फोजोंदों शान्तिनि थाखाय बा बिथांमोननि जाय कालप्रिट जायफ्रानोखि बुथारबाय कालप्रिट बिथांमोनखौ हमनांगौनि थाखाय जोङो बेखौ डिमान्ड खालामनाय जादों दायो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो लुबैदों जे जुडिशियेल इनकुवेरि जानांगौ आरो हाइ लेभेलाव बियो इनकुवेरि जानांगौ होननानै जोङो बेखौ दाबि दैखांनाय जादोंमोन आरो दा बेबायदिनो मेजिस्ट्रेट इनकुवेरि जागासिनो दङ जोंनि खोनानायाव दा खोथाया जाहैबाय जे बर' माहारियाव जाहाथे बेबायदि आरो फिन बेबायदि गाज्रि थासारि बा फेक एनकाउन्टारा जाया बेखौ जोङो लुबैदों आरो बेबायदि फेक एनकाउन्टार खालामनाया गोदोनिफ्रायनो गोबां बर'फोरखौ बर' लाइमोनफोरखौ जिउ फोजोबबाय आरो बेबायदि माखासे जाहोननि थाखाय बेयो फेक एनकाउन्टार खालामनाय जादों दा बेयाव मेन खोथाया जाहैबाय बर' हारियाव दासिमबो जि आर्मस कालचार जि मा बुंगोन बेखौ हाथियारनि जि जनजननि बियो दासिमबो जोबनानै थाङाखै जोङो बेखौनो बुंनो लुबैदों जे जि दिनाव लागै बर' माहारिनियाव बेबायदि हाथियारा थागोन जोंखौ गुबुन हारिफ्रा बेबायदिनो फेक एनकाउन्टार खालामनानै जोंनि लाइमोनफोरखौ बुथारबाय हागोन दा बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोर गासैबो खोथाखौ नायनानै जे समाजाव मोनसे हाथियार गैयै समाज खालामनो थाखाय नाजाबो आरो बेबायदिनो बर' समाजाव जाहाथे आर्मस फ्रि ससाइटि जानो हायो बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्रायनो खामानि मावबोदों आरो बेबायदिनो 1996 मायथाइनिफ्राय 30 जुलाइआव जोङो सोमब्ला बसुमतारीनि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो एन्टि टेररिज्म डे जोङो खुङो बेनि गुबै ओंथियानो जाहैबाय जे बर' ससाइटियाव बा बर' समाजाव जोंनो बेबायदि हाथियारखौ नांलिया आरो बे हाथियारा जोंखौ गोबां खहा खालामबाय रांखान्थिनिफ्राय लाना समाजखान्थिनिफ्राय लानानै जोंनि जि बर' हारिनि इमेज बेखौबो गोबां खहा खालामबाय दा बिनिखायनो जोङो बर' हारियाव जाहाथे गावजों गाव हाथियारा रावखौबो सिनाया हाथियारा मात्र मानसिखौ बुथारनोल'सो हायो दा बै हिसाबै जोंनि जि आन्दलन जाबोबाय गोबां बोसोर आन्दलन जाबोबाय बे आन्दलनाव जा गुबुन हारिया जोंखौ सिथारनायनिख्रुइ आर्मि पुलिसनि आखायाव थैलायनायनिख्रुइ गावजों गाव थैलायनायासो बारा जादों दा बेखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बेनिखायनो नन भाइलेन्स मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों जाहाथे बर' समाजाव बेबायदि हाथियारा थानो मोना बिनि थाखाय माखासे हाबाफारि लानानै जोङो खामानि मावबोदों जे फैबाय हानाय 2 अक्ट'बरावबो जोङो गान्धी जयन्ती खालि इन्टारनेशनेल जि मोनसे नन भाइलेन्स इन्टारनेशनेल नन भाइलेन्स डे बेखौ जोङो अबजार्भ खालामगोन क'क्राझाराव पाटगावआव आरो बेयाव रोजा रोजा सुबुंफोरखौ जोङो लिंहरनानै बेखौनो बुजायनो लुबैदों जे बर' समाजाव आरो हाथियारनि गोनांथि गैलिया आरो दिनैनि खालाराव जुदि हाथियार लानानै सोमावसारोबा फिन जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्ममोन बायदि गोबां जोंनि लाइमोनफ्रा जिउ खहा जाबावगोन दा बे मेसेजखौ होनो थाखायनो जोङो फैबाय हानाय जि क'क्राझारनि 2 अक्ट'बराव जि जानो गोनां हाबाफारि गान्धी जयन्तीजों लोब्बा लाखिनानै जोङो इन्टारनेशनेल नन भाइलेन्स डेखौ जोङो खुंगोन आरो बेयावनो जोङो मेसेज होगोन जे बर' हारियाव आरो जोङो बेबायदि हाथियार लाना सोमावसारबा गोबां जोङो सुबुङा थैबावगोन नाथाय खोथाया जाहैबाय
जि मोनसे दाखालि बावै फेक इनकाउन्टारखौ लानानै जोंनि बर' समाजाव जिबायदि दावराव दावसि जादों बेयो खोब दुखुनांथावना बाथ्रा। दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे बिथिंखौ नायनो गोनां जायो जे जोङो माखासे जि जाथायफोर बै जाथायखौ जोङो सुलुं लानो गोनां जायो बिनि उनावसो जों हाबाफारिफोरखौ लायो आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि मोनसेबो जेंनाखौ गारनानै दोनबोआखै आरो इयुनावबो दोननाय नङा आरो बेबायदि जाथायफोरनि सायाव सानफ्रोमबो खामानि मावनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद जे बर' हारिनो जास्टिस मोननांगौनि थाखाय न्याय मोननांगौनि थाखाय जायखिजायानो जा बर' माहारिनि सोरबा उसुबिदायाव गोग्लैनानै थायोबा बायदिसिना जाथाय जायोबा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा नायबिजिरनानै खामानि मावो। हयथ' बियो सानसे साननै लेट जानो हागौ बेयो गिदिर बाथ्रा नङा। दा बेखौ लानानैनो जोंनि माखासे राजखान्थिगिरिफ्रा जोङो बुंनो हायो बेयो मोनसे राजखान्थिनि मोनसे माबाजों फैनाय दाखालि बावै जि गथ'फ्रा उदालगुरियाव बिटिआर स्टुडेन्ट इउनियन होननानै मोनसे आफाद दानानै जाबायदि सोमावसारबाय बे सोमावसारनायाव ओरैबायदि गाज्रि भाषा जे बेयाव ओरैबायदि जादों जे बर' समाजा सोद्रोमथि गैया नामा। दा बेयाव मोनसे बिराद गिदिर कुइसन फैदों मानसिफोरनि गेजेराव सारा भारतआवनो बेयो मोनसे सोंथि फैदों जे बर' लाइमोनफोरा बेबायदि भाषा बुंनानै बेबायदि गाज्रि भाषाजों हारिखौ बिराद गाहायाव लांनाय मोनसे थासारिखौ जों नुनो मोनदों। जों दुखु मोनदों जे दिनै नंगौ गणतन्त्र देशआव बयहाबो राइट्स दङ, बयहाबो सोमावसारनायनि मोन्थाय दङ, सेन्टिमेन्टआ बयहाबो दङ। जोङो बिथांमोननि सेन्टिमेन्टखौ जों अनार खालामो। बे उन्दै उन्दै फंबायमोना जिबायदि बर' हारिनि फेक इनकाउन्टारखौ बेबायदि धरना होनायखौ जोङो अनार होयो। नाथाय जि बिथांमोना खामानि मावदों बेयो कमप्लिटलि पलिटिक्सनिफ्राय फैनाय पलिटिसियानफोरनि थुखोनायाव फैनाय बेयो मोनसे आन्दलन जादों आरो बेयावनो बिनिखायनो बिथांमोना जि लिगेल जाज बेखौ नायगिरालासिनो सोरखौबा डाइरेक्ट थांखिनानै सोरबा एबसुनि दिपेन बर' सोरबा प्रमद बर' सोरखौबा थांखिनानै बिथांमोना गाज्रि रावजों सोंखारिदों। दा बेयावनो जोङो हमना मोनदों जे बियो सोरनिबा थुनलायनाय, सोरबा राजखान्थिगिरिफोरनि थुनलायनाय। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय खोब मोनसे दुखुनांथावना बाथ्रा होननानै जोङो सानो आरो बेखौ माब्लाबाबो बर' हारिया गनायनाय नङा जे बर' हारिखौ मोजां खालामनो थांनायाव जुदि बर' हारिखौ अपमान खालामोबा बियो आरो गोबां दुखुनि खोथा जागोन। दा बेनिखायनो आं फंबाय बिनानाव बिथांमोनखौ बुंदों जे दाखालिनि जिखिनि आन्दलन उदालगुरियाव जानाय बेयाव जोङो नुदों बेखौ सोर लिड खालामदों बेनिबो रावबो बेयाव थि माबा गैया, आफाद गैया। जाय जेरै हायो फैदों फरायसाफ्रा गोसोबायदि खोथा बुंदों, गोसोबायदि बाथ्रा बुंदों। बेयाव बबे मोनसे हान्जानि थारैनो बेयाव आफादगिरि नेहाथारि दंना गैया आरो गुबुन आफादफोर दंना गैया बेखौ जोंहा कुइसन जादों आरो बेयाव जोङो मिथिनाय बायदिबा बेबायदि आफाद जेबो गैया। जास्ट ओंखारबोदों, खुनु डिसिप्लिन गैया, सोरखौबा रायनांगौ सोरखौबा गाज्रि भाषाजों मैला भाषाजों रायनांगौ बेबायदि खालामदों आरो बेयाव कमप्लिटलि बेयाव राजखान्थि हाबनानै दङ होननानै जोङो सानो। दा खोथाया जाहैबाय बेयाव दिनै ससियेल मिडियायावबो गोबां बेबायदि थासारिखौ जोङो नुदों। बर' समाजा मोनसे ससियेल मिडियायाव केन्सार बेराम बायदि जानो थांगासिनो दङ। केन्सार बेरामा जाबायदि गिख्रंथाव बेराम, थिग बेबायदिनो ससियेल मिडियायाव जों गावजों गाव सोंखारिनायाबो मोनसे बेराम बायदि जानो थांगासिनो दङ। दायो ओरैबायदि जोंनि समाजाव सोर मोजां मावदों, सोर सिनियर, सोर माबायदि खामानि मावदों बेजों खोथा गैला। मात्र राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय सोरखौ माबायदि सोंखारिनो हायो, सोरखौ माबायदि बाहायनो हायो, जाथिया बेयाव मा लस जानो थांगासिनो दङ, मा मुलाम्फा जानो थांगासिनो दङ बेखौ नोजोर होआलासिनो दिनैनि राजखान्थिगिरिफ्रा गोबां बेबायदि माखासे थुनलायनायनि गेजेरजों सोरखौबा बाहायनानै बेबायदि गाज्रि गावजों गाव सोंखारिलायनाय मानिलायै मोनसे थासारिखौ जोङो नुनो मोनदों। बेयाव जोङो मोनसेल' बुस्थुखौ फोरमान जादों, मोनसेल' बुस्थुखौ जोङो प्रुभ होनाय बायदि जादों जे बर' हारिया गावजों गाव खौसेथि गैलिया, जे बर' हारिया रावजोंबो राव मानिलायलिया, रावखौबो बेयाव गुरु मानिनायबो गैला, बेयाव सोरखौबा गिदिर मानिनायबो गैला, सोरखौबा मोजां होननानै बुंनायनिबो बेयाव मोनसे परिबेस गैला बायदि जानानै फैदों बर' हारिया। दा बेबायदिबा जोङो बर' हारिखौ बोरै दैदेनगोन? बेयाव मोनसे जों जायखौ दिनै मास्टार रेस जानो नागिरदों, जिखौ जोङो दिनै बर'नि थाखाय जोङो थैथां नांगासिनो दङ, गोबां मानसिया नांगासिनो दङ बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानो थाखाय। नाथाय जोंनि जि लाइमोनफोर जोंनि दिनै जों ससियेल मिडियायाव नुनो मोनदों गावजों गाव गोरोबलायै बे मोनसे थासारिया जोंनि थाखाय खोब दुखुनांथावना जादों। बेयाव आंनि बायदिब्ला बेयाव जोंनिनो माखासे
जाय सानैसो मानसिफोर दङ गावसोरखौनो मेलेमजिबि होननानै बुंनानै लायो नाथाय बै मेलेमजिबिफ्रा कमप्लिटलि पलिटिक्सजों इनभल्भ जानानै थायो आरो बिसोर राजखान्थिजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावो आरो बिसोर गावसोरखौनो सानफ्रोमबो मेलेमजिबि होननानै बुंनानै लायो आरो बेबायदि मानसिफ्रानो बेबायदि मानसिफोरनि थुनलायनायावनो थुलुंगानायावनो दिनै गोबां मानसिफ्रा सोंखारिलायनाया जादों होननानै आं मोनसे साननाय आंनि साननाय बियो दा बेखौ जोङो गारनांगोन जोङो मानिलायनांगोन दा दिनै जोङो बुंनो थाङो दिनै जों जायखौ बुङो मेलेमजिबि सानसुमा खुंगुर बसुमतारिनि दाख्लै आं मोनसे स्टेटमेन्ट नायदोंमोन बेयाव बिथाङा गोबां बायदिसिना सोंखारिदों एबसुखौ माब्लाबा जनकलाल मा होनो दावराव देख्रेबनि खोथा जोङो नुयो दावराव देख्रेबखौ जों ससियेल मिडियाफ्राव नुयो माब्लाबा जोङो जोंनिनो उदालगुरि जिल्लानिनो सासे गजेन हाज'वारि होननाय बिथांमोननि जोङो पस्टखौ नायोब्ला जोङो बिथांमोना गावसोरो बुंनानै लायो जे मेलेमजिबि दा सानसुमा खुंगुर बसुमतारिया दाखालि मोनसे कुइसन खालामदों जे एबसुखौ सोंखारिदों दानि एबसुफ्रालायनो गासैबो बोराय फरायनाय नङा होननानै दा आङो मोनसे कुइसनखौ खालामनो लुबैनाया बेसो गावआ प्रेसिडेन्ट जानाय समाव बिथाङा बबे इउनिभार्सिटियाव फरायोमोन बे आंनि बिराद गिदिर कुइसन मोनसे जे सानसुमा खुंगुर बसुमतारि गावआ प्रेसिडेन्ट जानाय समाव बबे इउनिभार्सिटियाव फरायोमोन बे मोनसे कुइसन आरो दिनै जोङो नुदों जे दुलाराय बर' फरायसा आफादाव जायफ्रा खामानि मावबोदोंमोन एक्स वार्कार बिथांमोनानो दिनै जोङो नुदों जे दुलाराय बर' फरायसा आफादाव जायफ्रा खामानि मावबोदोंमोन एक्स वार्कार बिथांमोनानो दिनै गोबां राजखान्थिफ्राव इनभल्भ जानानै थाबाय बायदिसिना राजखान्थियाव दिनै बिजेपियानो होन कंग्रेसआनो होन इउपिपिएलआनो होन बिपिएफआनो होन दिनै नाथाय माखासे जोंनि आगुनि दैदेनगिरिफ्रानो एबसुखौ सोंखारिनो नागिरनाय बेबायदि थासारिखौ जोङो नुदों जे बिथांमोनाबो मिथिगो जे दुलाराय बर' फरायसा आफादा संबिजितनि बारगा मोनसेबो खामानि मावनो हाया दा बे हिसाबै दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादाबो संबिजितनि बायदिनो मावदों आरो गोदोनि मानसिफ्रा गोदोनि बिबानगिरिफ्रा जाबायदि खामानि मावदों बिदिनो एखे खामानिखौनो मावदों दा बुंनो थाङोबा जोंखौ दिनै राजखान्थियाव बाहागो लानायनि थाखाय गोदोनि बिबानगिरिफोर बा रायजो राजानि सानैसो मेलेमजिबि जायफ्रानोखि बुंना लायो बिथांमोना जोंखौ कुइसन खालामो दा दिनैनि एबसुफ्रा इउपिपिएल जाजोब्बाय नामा दा गासैबो राजखान्थियाव बाहागो लाजोब्बाय नामा दा बेखौनो आं कुइसन खालामनो लुबैयो जे 1991आव एबसुआ बाहागो लादोंमोन राजखान्थियाव बै समाव दिनैनि दिपेन बर'आ बाहागो लाहैदोंमोन नामा बै समावथ' सानसुमा खुंगुरा गावनो प्रेसिडेन्टमोन गावनो बेयाव बाहागो लादोंमोन नङा होमबा राजखान्थियाव अब्ला बेनि उनाव 96आव नायबाय जोङो 96आवबो दिनैनि प्रमद बर' बा दिनैनि दिपेन बर'आ बेयाव राजखान्थियाव बाहागो लाहैयाखैमोन गोदोनि बिबानगिरिफ्रानो बाहागो लादोंमोन बेयाव दा 2001 जोङो नायबाय 2001आवबो दिनैनि दिपेन बर'आ बेयाव राजखान्थि खामायाखैमोन गोदोनिफ्रानो खालामदों आरो एकर्डनि बाथ्रा बुंदों जे एकर्डआबो दिनैलायनो एकर्ड खालामनाया गाज्रि जादों दिनैनो लायनो बड'लेण्डखौ फाननानै फैबायनो दिल्लीयाव अब्लाथ' दिनै जुदि एकर्ड खालामनाया जुदि जोङो दिल्लीयाव फानना फैबायबा बड'लेण्डखौ अब्लाथ' गोदोबो खननै एकर्ड खालामखांबाय होमबा गोदोबो खेबनै फानखांबाय नामा बड'लेण्डखौ दा बेखौ कुइसन खालामनो लुगैयो आं सानसुमा बसुमतारिमोनखौ बा सोरबा जोंनि गजेन हाज'वारिमोन सोरबा दावराव देख्रेबमोनखौ बेखौनो कुइसन खालामनो लुगैदों जे जोङो दिनैनि एकर्ड खालामग्राफोरा जुदि बड'लेण्डखौ फानना फैबाय बा गोदोथ' होमबा खेबनै फानखांना फैबाय 93आव खनसे फानबाय 2003आव खेबसे फानबाय होमबालाय एकर्ड खालामनानै दा बे मोनसे बिराद गिदिर कुइसन दा खोथाया जाहैबाय जोङो बेखौनो बुंनो लुबैदों दिनैनि एबसुआ जुदि गोरोन्थि मावदोंबा गोदोनि एबसुआबो गोरोन्थि मावदों मानो होनोबा गोदोबो एबसुआ राजखान्थियाव बाहागो लादोंमोन बै समावबो आरो बै समावबो एबसुआ एकर्ड खालामदोंमोन दिनैनि एबसुआ जुदि एकर्ड खालामनायाव गोरोन्थि जादोंबा बै समनि एकर्ड खालामगिरिफ्राबो गोरोन्थि मावदोंमोन दा बिथांमोना जोंखौ जि फोरोंबोदों बेखौसो जों मावबाय थादों दिनैनि एबसुआ बै समनि एबसुआ जोंखौ जि फोरोंदों दिनैनि एबसुआबो बेखौसो जों सोलोंदों जोंखौ एकर्ड खालामनो बिसोरनो फोरोंदों जोंखौ राजखान्थियाव बाहागो लानो बिसोरनो फोरोंदों जुदि दिनैनि एबसुआ जुदि गोरोन्थि बा गोदोनि एबसुआबो गोरोन्थिमोन दा खोथाया जाहैबाय जों रावखौबो दाय हमनो लुबैयाखै गोदोबो राइटखौनो मावदोंमोन एबसुनि दैदेनगिरिफ्रा दिनैनि एबसुनि दैदेनगिरिफ्राबो राइटखौनो मावदों बेयाव रावबो गोरोन्थि मावाखै थारमाने दा बेखौ जोङो बुजिनानै गोदोबो राइटखौनो मावदोंमोन एबसुनि दैदेनगिरिफ्रा दिनैनि एबसुनि दैदेनगिरिफ्राबो राइटखौनो मावदों बेयाव रावबो गोरोन्थि मावाखै थारमाने दा बेखौ जोङो बुजिनानैबो राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय सोरबा सानसुमा खुंगुर बसुमतारि सोरबा माबा माबिफ्रा जुदि बेबायदि कुइसन खालामनानै जोंनि गेजेराव बर' समाजनि गेजेराव नांलाय खमलाय खालामलायबाय हायोबा खिन्थु समाज दानो नागिरनाय बै सानसुमा खुंगुर बसुमतारि मोनानो समाजखौ धंस' खालामगोन थारमाने दा बेनो नोंथांनि बायदिब्ला दायो जि बुंदों राजखान्थि खैसारनि थाखायनो एबसुजों एबसु गोदोनि एबसु दानि एबसु बे मोनसे सोंखारिलायनाय बाथ्रा फैदों होननानै सानो नामा
बेनो जोङोथ' दिनैनि एबसुआ गोदोनि एबसु होननानै बुङा खिन्थु दा गोदोनि एबसुफोरा दानि एबसु होननानै बुङो खिन्थु बै समाव बिथांमोना बे एखे खामानिखौनो मावदोंमोन दिनैनि एबसुआ जिखौ मावदो बिथांमोना बुंनायखायसो आं गोदोनि होननानै बुंदो दै बिथांमोननि खुगायाव फैयो जे दानि एबसुफ्रा बिदि खस्थ' खालामला माबा खालामला दानि एबसुफ्रा भुल मावबाय माबा माबि खिन्थु गोदो गावसोर जिखौ मावदों बेखौनो दिनैनि एबसुआबो मावदों दा बिदिबा बिथांमोना गोदो बेलेगमोन नामा जेनेबा बिसोर दिनैनि होमबा बेलेग जालांजोब्बाय नामा होमबा दा बेखौ जोङो कुइसना बेनो जे गोदोबो नोङो राजखान्थियाव बाहागो लादोंमोन गोदोबो एकर्ड खालामदों दिनैनि एबसुआबो राजखान्थियाव बाहागो लादों दिनैनि एबसुआबो एकर्ड खालामदों थारमाने बेयाव खुनु डिफारेन्स गैया आरो गोदोनि एबसुआबो गोरोन्थि मावाखै गोदो एकर्ड खालामनायखायनो गोदो राजखान्थियाव बाहागो लानायखायनो जोङो राजखान्थिनि मोन्थायखौ जों मोननो हादों गोदो एकर्ड खालामनायखायनो दिनैनि बर' समाजा नैबे थाखोसिम जोङो जौगानो हादों नङाबा कुनु दिन बे नैबे थाखोसिम बर'फ्रा फैनाय नङामोन दा बेखौनो जों रावखौबो सोंखारिलायनो लुबैया दिनै जुदि जों गावजों गाव सोंखारिलायबाय हायोबा बर' समाजखौ बयबो हारिनि मानसिफ्रा सानगोन दिनै ससियेल मिडियायाव बयबो नायो दिनै बयबो भाषा रोङो दा दिनै इंलिसाव लिरो बर' एसामिसाव लिरो जोंनि मानसिफ्रा बयबो बुजि मोनो दिनै बयबो बुजि मोनो मानसिफ्रा गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा बेयाव मात्र कुइसन खालामगोन जोंखौ दा गुबुन हारिनि मानसिफ्रा जे जों खौसे गैया नामा दे बेयो जोंनि थाखाय बिराद मोनसे दुखुनांथावना आरो जोङो मोनसे खोथाखौ आङो बुंनो लुगैदों जे जोंबो हायो दिनै आबसुखौ गोबां मानसिया सोंखारियो गोबां बायदिसिना बुङो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो कन्ट्रभारसिखौ लुबैया माब्लाबाबो जोंनि गेजेराव बेबायदि नांलाय खमलायखौ जोङो लुबैया जोङो खिथिना लाया जों धल दामनानै जों जे गावजों गाव नांलाय खमलाय बेखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेराव खिन्थानानै लाया खिन्थिनानै लाया जों बिनिखायनो जेबो एन्सार होआ जेबो रिप्लाइ होआ जेबो कमेन्ट जोङो होआ दा बिनि थाखाय जोंखौ सोलो मोननानै जाय मानसिफ्रा दिनै जोंखौ कमेन्टस होयो बायदिसिना जोंखौ सोंखारियो दिनै जुदि जोङो एबसु फेमिलियाव गासै मथा मथि 15निफ्राय 20,000 एबसु मेम्बारफोर दङ बै 15निफ्राय 20,000 मानसिया जुदि सानसुमा खुंगुरमोन बायदि मानसि गजेन हाज'वारिमोन बायदि मानसिखौ जुदि कमेन्टस होनांगौबा बिसोरनि हेंथायै जुदि जों बाथ्रा बुंनांगौबा हाइ प्रेसार जाना गोग्लैना थागोन बिसोरो बे मोनसे खोथा बेखौ हले मिथिनानै लाखा खिन्थु जों बेखौ लुबैया दुलाराय बर' फरायसा कमेन्टस होनांगौबा बिसोरनि हेंथायै जुदि जों बाथ्रा बुंनांगौबा हाइ प्रेसार जाना गोग्लैना थागोन बिसोरो बे मोनसे खोथा बेखौ हले मिथिनानै लाखा खिन्थु जों बेखौ लुबैया दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो बेफोरखौ लुबैया जे जोंनि गेजेराव कन्ट्रभारसि जानाय बेबायदि दावराव दावसिखौ जोङो लुबैया बेनिखायनो जों मान होयो सनमान होयो जोङो दासिमबो सानसुमा खुंगुरखौ जोङो सनमान होयो गजेन हाज'वारिखौ जों सनमान खालामो दावराव देख्रेबखौ जों सनमान खालामो सोरबा एबसुनि एक्सफोरखौ जों सनमान खालामो बेनिखायनो जों जेबो बुङा आरो जुदि बेबायदि जाबाय हायोबा खिन्थु जोंबो सिरि थानाय नंलिया मानो होनोबा जोंखौ दिनै सानदों जे एबसुआ गोरोन्थि मारखायसो सिरि थाबाय थादों लाइ होबा लाफा खायो होननाय मोनसे बाथ्रा दङ दा बेनिखायनो जोंबो दिनै सिरि थानाय नंलिया जुदि सोरबाफोर जोंनि सायाव जुदि मायबा मोनसे हेंथा बुङोबा बिनि डाबल हेंथा जोंबो बुंगोन थारमाने बेयाव जाहाथे जोंखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबा एबसुआ बिदि बुंदो सोद्रोमथि गैलिया एबसुनियाव डिसिप्लिन गैला होनना बुङोबा खिन्थु बे गोरोन्थि जागोन मानो होनोबा जोङो सोरजोंबा रायजाबाय हानाय सोरजोंबा समालसना खालामजाबाय हानाय जों बिदि हानाय नंलिया थारमाने नङाबा जोंखौ उल्टासो बुङो नंमारगौ एबसुआ गोरोन्थि मावदो बेनिखायसो स्रि थादो होननानै दा बेनिखायनो जोंनिया बेनो खाथां जों जुदि 15-20 मानसिया जुदि बिबानगिरिया जुदि बिसोरनि काउन्टार जुदि जोङो माबा खालामनांगौबा कमेन्टस होनांगौबा बिसोर खिन्थु प्रब्लेमाव गोग्लैगोन बिसोरनि मान सन्माना जेबो थानाय नङा थारमाने दा बेनो थांनाय समाव दाखालि बावै जि धरना जाबाय बेयाव गाज्रि सोंखारिबाय बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिसिना गाब फुनबाय आरो इयुनाव जुदि बेबायदि जाबावोब्ला उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मा बेबस्था लागोन बायदि बुङो उदालगुरि जिल्ला हिसाबै जायफोरानोखि बेबायदि बायदिसिना कमेन्टस होयोबा आं दानि बुंखाबायानो बिनि काउन्टार जों होगोन काउन्टार कमेन्टस जों होगोन जोंबो बुंगोन जोङो लिंना लाबोनानै सावरायगोन अफिसाव जोंथ' दिनै नुदों दिनै जायफोरानोखि लाइभ थ्रेटेनिं होदोंमोन सोरखौबा एबसुनि आफादगिरिखौ लाइभ थ्रेटेनिं होदोंमोन सोरबा गावथानाय जागोन बुथारनाय जागोन दिनै मोनसे हाइ इनकुवारि खालामनानै दिनै गासैखौबो नायनानै दिनै पुलिसफोरा एरेस्ट खालामगासिनो दङ साफा दिनै जाय मानसिफ्रा एबसुखौ नायदोंमोन बिसोर एबसु फिसायाव फैनानै मा होनो हेल्प बिफायबाय थादों नै दासो सासे फैदों दासो सासे फैनानै थांदों जे पुलिसा नायगिरगासिनो दङ दा जोंथ' केस होआखै नङा बेखौ जों केस होआखै जों बोरै बेखौ हेल्प खालामनो जों केस होआखै नङा जों बोरै उइथड्र खालामनो दा खोथाया जाहैबाय जोंखौनो रायो जोंनियावनो हेफाजाब बिफैयो दाखालि बावै जोंखौ बेयाव माखासे स्टुडेन्ट लानानै दावराव दावसि जाफैबाय खालामफैबाय सोंफैबाय जोंनियाव कुइसन जे बर' जाथिखौ बबे लामाजों लांनो नागिरदों बायदिसिना बिनि साननैनि उनावनो
सोरबा हिनजावा सोरनिबा हौवाया खारखामाबायनो बै मानसिफ्रा जाय मानसिफ्रा जोंखौ सार्च खालामनो फैदोंमोन बै मानसिफ्रानो फैनो जोंबो दिनै सिरि थानाय नंलिया जुदि सोरबाफोर जोंनि सायाव जुदि मायबा मोनसे हेंथा बुङोबा बिनि डाबल हेंथा जोंबो बुंगोन थारमाने बेयाव जाहाथे जोंखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबा एबसुआ बिदि बुंदो सोद्रोमथि गैलिया एबसुनियाव डिसिप्लिन गैला होनना बुङोबा खिन्थु बे गोरोन्थि जागोन मानो होनोबा जोङो सोरजोंबा रायजाबाय हानाय सोरजोंबा समालोचना खालामजाबाय हानाय जों बिदि हानाय नंलिया थारमाने नङाबा जोंखौ उल्टासो बुङो नंमारगौ एबसुआ गोरोन्थि मावदो बेनिखायसो स्रि थादो होननानै दा बेनिखायनो जोंनिया बेनो खाथां जों जुदि 15-20 हाजार मानसिया जुदि बिबानगिरिया जुदि बिसोरनि काउन्टार जुदि जोङो माबा खालामनांगौ बा कमेन्ट्स होनांगौबा बिसोर खिन्थु प्रब्लेमाव गोग्लैगोन बिसोरनि मान सन्माना जेबो थानाय नङा थारमाने दा बेनो थांनाय समाव दाखालि बावै जि धरना जाबाय बेयाव गाज्रि सोंखारिबाय बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफाद बायदिसिना गाब फुनबाय आरो इयुनाव जुदि बेबायदि जाबावोब्ला उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मा बेबस्था लागोन बायदि बुङो उदालगुरि जिल्ला हिसाबै जायफोरानोखि बेबायदि बायदिसिना कमेन्ट्स होयोबा आं दानि बुंखाबायानो बिनि काउन्टार जों होगोन काउन्टार कमेन्ट्स जों होगोन जोंबो बुंगोन जोङो लिरना लाबोनानै सावरायगोन अफिसाव जोंथ' दिनै नुदों दिनै जायफोरानोखि लाइफ थ्रेटेनिं होदोंमोन सोरखौबा एबसुनि आफादगिरिखौ लाइफ थ्रेटेनिं होदोंमोन सोरबा गावथारनाय जागोन बुथारनाय जागोन दिनै मोनसे हाइ इनकुवेरि खालामनानै दिनै गासैखौबो नायनानै दिनै पुलिसफोरा एरेस्ट खालामगासिनो दङ साफा दिनै जाय मानसिफोरा एबसुखौ रायदोंमोन बिसोर एबसु फिसाव फैनानै मा होनो हेल्प बिफायबाय थादों नै दासो सासे फैदों दासो सासे फैनानै थांदों जे पुलिसा नायगिरगासिनो दङ दा जोंथ' केस होआखै नङा बेखौ जों केस होआखै जों बोरै बेखौ हेल्प खालामनो जों केस होआखै नङा जों बोरै उइथड्र खालामनो दा खोथाया जाहैबाय जोंखौनो रायो जोंनियावनो हेफाजाब बिफैयो दाखालि बावै जोंखौ बेयाव माखासे स्टुडेन्ट लानानै दावराव दावसि जाफैबाय खालामफैबाय सोंफैबाय जोंनियाव कुइसन जे बर' जाथिखौ बबे लामाजों लांनो नागिरदों बायदिसिना बिनि साननैनि उनावनो सोरबा हिनजावा सोरनिबा हौवाया खारखामाबायनो बै मानसिफ्रा जाय मानसिफ्रा जोंखौ सार्च खालामनो फैदोंमोन बै मानसिफ्रानो फैफिनना जोंनियावनो हेफाजाब बिफैफिनबाय जाय मानसिफ्रा आबसु अफिसाव आन्दलन खालामनो फैदोंमोन होस्रिखावनो फैदोंमोन दा दिनै होमबा जोंखौ बिपदावल' नांगौबा जोंखौ जास्ट हेफाजाबनि थाखायल' नांगौबा बोरै जागोन दा बेनिखायनो जोंनि बुंनाया बेनो जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो सिरि थानाय नङा इयुनाव जुदि बेबायदि हाबाफारि लायोबा सोर बेखौ थुनानै होदों सोरनि थिननायाव बेबायदि खामानि मावदों बैखौसो जों नागिरगोन थारमाने एबार बै मानसिखौसो नागिरगोन हयथ' बियो गिदिर मानसिबो जानो हागौ हयथ' बियो माबा माबिबो जानो हागौ बेखौ जों खेरखेराया जायनिफ्राय मेन माबाया फैदों बेखौसो जों नागिरगोन दिनै